खुलुमबाय बयनिसिमबो राजा खुमुग इउटुब चेनेलाव बरायबाय बयखौबो दा जोंना बिटिसिनि इलेक्शननि जानाखि रिजाल्ट फिथाइया जाहैबाय मैया फोसावबाय दा बेयावहाय सोर देरहादों सोर देरहायाखौ नायलायदिनि देरहानायाथ' नै एबसुलुट मेजरिटिखौ रावबो मोननो हायासै रावबो देरहायासै हारसिङै दा खोथाया जाहैबाय दाथ' रावबो देरहायासै दा माने जथायनानै दानाय सरखार खालामनांसिगोन दा जोंनि गेजेरावहाय बिटिसि इलेक्शनावहाय ट्रेक्टरजों हालौनाय नांगालजों हालौनाय मोननैनिबो हालौनायजों फिथाइया मा जाहैखो फदब बिबारा बारसिगोन गेल'आं गेवथाङै बिटिसियावहाय ओमफ्राय दा खोथाया फैदों मा मेन खोथायाव फैनोसै दा जानाखि रिजाल्ट बे रिजाल्टआवहायथ' बबेबा निउसावहाय बिराद उल्थां फाल्थां होबाय थादों दा ओमफ्राय नैबेसो फाइनाल दासिम होनाया नैबे जानाखि मोनदों दा बेखौ नायग्रोनि सोर सोर पार्टिया बेसेबां मोननो हादों बिपिएफ हाग्रामा महिलारिनि पार्टिया जाहैबाय मोन 17था देरहानो हादों आरो इउपिपिएलआ जाहैबाय मोन 12था देरहानो हादों आरो जिएसपिआ जाहैबाय मोनसे ओमफ्राय बिजेपिआ जाहैबाय मोन 9 ओमफ्राय कंग्रेस मोनसे देरहानो हादों आरो बिसिनिया दा गासै जोंनि बिटिसिआवहाय मोन 40था सिटनि गेजेरावहाय बिसोरनो सोर बांसिन आवगायनो हाखो होमबा बयनिफ्राय बांसिन हिर' जानो हानाय देरहासारनो हानाया जाहैबाय मा बिपिएफ हाग्रामा महिलारि दैदेननायानो खोथाया जाहैबाय मा जोंना सरकार दानो थाखाय जोंथ' मोन 21था नांगौ मोन 21था जायोबासो जोङो सरकार दानो हायो हारसिङै दाथ' बेखौ रिजाल्टखौ नायबा रावबो पार्टियानो हारसिङै सरकार दानो हाया दा सिगाङावथ' बिपिएफजों आरो बिजेपिजोंथ' जेबो सोमोन्दो गैलिया होनदोंमोन बिटिसिनि इलेक्शनावहायथ' एलायन्स गभर्नमेन्टआ बा लोगो जाथ'लायनाय गैया होननानै बायदिसिना बुंदोंमोन सिगांनि समफोरावहाय इलेक्शन जानायनि सिगां दा रिजाल्टनि उनावहाय दा एसे खायथ्राबो खोनानो मोन्दों आरो बोरैबा मारै जागोन मिन्थिथ'नो हाया बिजेपिजों बिपिएफजों सरकार दागोन ना इउपिपिएलजों बिजेपिजों सरकार दागोन बेखौथ' जों मिन्थिथ'वाखै दाबो डिक्लेयार होआखै दाबो खोथा खालामो ना मायो दायो मिन्थिसिगोन ओमफ्राय बिजेपिजोंथ' इउपिपिएलजों एसे सरकार दागोन बायदि मैयाबो होनदोंमोन नायनोसै फाइनाल डिसिसना सोरजों सरकार दायो बिजेपिनि सायावसो जाहैबाय जोबथारनायाव दा दस्रा इन्डिपेन्डेन्टफ्राबोथ' देरहायाखै जिएसपिआबोथ' बुरजा देरहानो हायासै दा जोंनाहाय बे रिजाल्टखौ जुदि नायोब्ला बिजेपिआ जोबोद बुरजायैनो जायगा आवग्रिनो हादों माने 40थायाव 40था कन्टेस्ट खालामाब्लाबो बिजेपि हान्जाया जोबोद जोंनि बिटिसिनि इलेक्शनावहाय देरहासार जानो हादों दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो जोंनि गुबुन जाथिफोरनि भटआ बिजेपिजों गोबां थांदों बेखौ नुनो मोनो जानाखि हिरा सरनियानि पार्टि बिनि भटआ बिजेपिआवबो गावदों जानांगौ बर'जों बर'बो सरकार दालायनो हायो जुदि मिलायलायोबा बिपिएफजों आरो इउपिपिएलजों बिपिएफ आरो इउपिपिएलबो लोगो जाना सरकार दानो हायो बर'जों बर' जुदि बुजिलायनाय दङब्ला आरो जुदि एबारनियावहाय बिजेपिजों नङाबानो जाला मोननै हान्जानि गेजेरावहाय इउपिपिएलबाबो बिपिएफबाबो बिजेपि थादेराबानो सरकार दानो हाया दा ओंखायनो बुंदों ट्रेक्टर आरो नांगोलजों हालेवनाय हायावहाय समायना रमायना फदब बिबारा जोंनि बिटिसिआवसो बारसिगोन होननाय बेनो खोथाया दा जोबनायाव बेनोसै ओमफ्राय दा बिटिसिनि रिजाल्टनि कन्डिसना बर'फोरनिया जोंनि बर'फोरनि जानाखि कन्डिसन जानानै दं दा बेनि सोमोन्दै बानायनाय आं एसे गोबां सिगाङावनो बानायबाय बिटिसि इलेक्शननि सोमोन्दै ओमफ्राय दा बेखौ नोंथांमोना नायनायानो जाबाय बे भिडिअखौ आगोल सिगांनि जानाखि आं बुंदोंमोन बे दिनै रिजाल्टआव मिलायफैदों आरो माखासे खोथाफोरा जानाखि जोंनि बिटिसि इलेक्शनावहाय देरहानांगौआ अबर'आव भटनि गोबां गोनांथि दङ दा अबर'आव भटआ माने समान खारफाजोबासै अबेबाजों बुरजा थांबाय बिजेपिजों गोबां अबर'आव भट थांफादों दा बेनोसै सोर सरकार दाया जों दाहाय जेब्लाखि गावसोर डिक्लेयार खालामो अब्ला मिथिगोन दा बेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय आसा खालामो जोंनि गेजेरावहाय गोजोन सुख सान्थिया फैगोन होननानै